पुरीनि जगन्नाथ मन्दिर हहम ददम खेनो पालाय जागै दङ रथ जात्रा थांनाय बिसुनि करना तंमा बागै आशका हामके रथ जात्रा पालाय मान्डिया फानो ताकलाय बिसिओ खे ददम दादम खेनो पालाय जागै दङ रथ जात्रा थाई कथार पुरीओ फासालो मताई कृष्णनि मुंमां खनाय मानो रथ यात्रा तेरनो रक्षायनो अ सालनो पालायना बागै गोबांमा भक्तरक उर उर ओंलायजाक पुरीओ हा कतरक गोबांमा हास्तेन लुकुरकनो रथ यात्रा तेरनि बागै पुरीओ फाइमानजाक फाइका थांनाय बिसुनि करनानि बागै साखाम रायजाना नायसगै चिकनके रथ यात्रा खलायजागै तंमानि अ बिसुओ हंकै हम ददम केनो रथ यात्रा पालायजागै तंगो पुरीओ मताई जगन्नाथ बलभद्रते सुभद्राना कितिंग्रिनो अर कायथाम रथ नखर पुरीओ जगन्नाथनि रथनि मुं ओंखा नंदी घोष जे दुरिबाय आ रथनो सजागो आमनि मुं ओंखा शंकचर नागिनी बलभद्र रथनि मुं ओंखा तालध्वज आ रथनो सजागो बासुकी नाग मुंगै दुरिबाय तै सुभद्रानि रथनि मुं ओंखा देवदलन स्वर्णचूर मुंगै दुरिबाय आ रथनो सजागो अकाय थाम रथनो सना बागै पुरीओ भक्तरकनि बीर नुकजागै दङ बियो रिपोर्ट कखरां।